मन्त्री अतुल बरानि हेंथायै क'क्राझाराव आसाम मावथिफोरा गोख्रों सोमावसारदों। मन्त्री अतुल बराया आसाम मावथिफोरनिसिम थाबैनो निमाहा बिनांगौनि दाबि। आसामनि आबाद बिफाननि मन्त्री अतुल बराया आसामनि बबे जायगाफोराव उन्दै बैसोआव जुलि जानाय जाथाय सोमजिदों बे जायगानि आसाफोरखौ बिबाननिफ्राय बोख्लायनांगौ होननानै बिबुंथि लाखिनायनि उनाव रायजोनि दाब जायगाफोराव आसाम मावथिफोरा मन्त्री अतुल बरानि हेंथायै खुद्रिखांदों। बेबायदिनो क'क्राझारनि आसाम मावथिफोराबो दिनै क'क्राझार सहरनि राजमेला फोथाराव मन्त्री अतुल बरानि हेंथायै धरना हाबाफारि लादों। गोबां जौ आसाम मावथिफोरा बे सोमावसारनाय हाबाफारियाव बाहागो लानानै अतुल बरा मुर्दाबाद, अतुल बरा गो बेक बायदि स्ल'गानजों हज्रिख्रावनानै आसाम मावथिफोरनिसिम अतुल बराया थाबैनो निमाहा बिनांगौ होननानै दाबि खालामो। क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय दिनै जोङो बे उन्दै बे प्रग्रामखौ जोङो लानांगौ बाध्यता जादों। मानोना दिनै जोंनि अल इन्डिया अल आसाम गासैबो आसाफोरनि बिखायाव नांदों जे अतुल बराया जे जोंखौ माबायदि मावदों बियो जोंनि फिल्डआव फैनानै बियो मालाबाबो आशा वार्कारफोरनि खामानिखौ नायफैयाखै आरो बियो आशा वार्कारफोरनि सासे मेडिकेलनि सासे बियो मन्थ्रिबो नङा। बियो दिनै माबायदि बेबायदि खोथा बाहायनो हादों आशा वार्कारफोरनि गेजेराव। दा जोङो बेखौ आशा वार्कारफ्रा गोबाङानो गासैबो बिखायाव नांदों आरो गोबां दुखु मोनदों। दिनै जोङो 17 बोसोर जालांबाय, जोङो गोरिब, जोङो हावरिया, जोङो गोबां दुखु खस्थ सान हर जोङो पुलिस आर्मिफोर बादि जानाय गैया लोंनाय गैया, जोङो न'खरनि गथ' गथाय फरायनाय सोलोंथाइ दङ, जोङो गासैखौबो गारनानै जोङो दिनै जोङो बे समाज सिबियारि हाबाखौ जोङो मावनानै दङ। नाथाय दिनै अतुल बराया दिनै मानो जोंखौ बेबादि अगियान खोथा बाहायदों, जोङो बेखौ गोबां दुखु मोनदों। आरो बेनिखायनो दिनै बे बिथाङा जों आशा वार्कारनि बे गेजेराव दिनै बियो लिखित होनांगोन। आङो आरो बेबायदि बुंबावलिया होननानै जोङो बेखौ आसाफोरनि निमाहा बिनांगोन आरो जोङो बेखौनो खावलायदों जाहाथे थाबैनो बियो जोंनि बे आशा वार्कारफोरनि गेजेराव एस'सिएशननि गेजेराव फैनानै जाहाथे बियो निमाहाखौ बिथों। नङाब्ला जोङो 1 सप्ताहनि गेजेराव जोंहा सेन्ट्रेल एस'सिएशनाव जोङो टारगेट लानानै दंबावो, जों बे खामानिखौ मावफुंगोन आरो मावथारगोन। बेनो जोंनि दिनैनि बेखिनि बुंनांगौआ।